बर' जाथिनि थाखाय सानसे समाव गबिन्द बसुमतारी आरो फेरेंगा सावरायग्रा गुलि अरदोंमोन। जाथिनि अबे जायगायाव गारना फैखो आरो लोगोसे प्रमद बर' सारा लाख लाख बर' हारिनि गेजेराव समायखिरा लादोंमोन। अबे जायगायाव नेवसि हरखो আমাক মহিলা আঁচনি দিছে সেইটোৱে নহব নহয়, আকৌ বহুত কাম আছে। আমাৰ কিমান এতিয়া বস্তুৰ দাম কিবা দাম কিমান কি উঠাই আছে, চৰকাৰে দিছেও নিছে। মামা তুমি এচামুচ দিলা একেবাৰে হেৰি বেলচাই দি নিলা। ভিডিঅ'नि फुटिसाव नुखाबाय बेफोरबायदि खोथाया माखासे गनायथाव। बिटिसि बिटिआरआवबो जानो थांदों। सामससे हरनानै बेदर हायग्रा ओंख्रि हायग्रा गारबाजों बा खोस्लिजोंसो हायफिनदों। दिनैनि समाव प्रमद बर'आ सैथो बर'नि खामानि मावनांगौना मावनाङा आरो फेरेंगा गबिन्द सावरायग्रा बर' हारिनि थाखाय सानसे समाव गुलि अरदोंमोन। सोरबा फेरेंगाखौनो होन गबिन्दखौनो होन सावरायग्राखौनो होन बर' हारिनि माखासे खामानि मावनो थाखाय गावनि आंगो लोगोफोरखौ सिनियर जुनियर बयखौबो साखि दोननानै गावनि दैदेनगिरिफोरखौ लोगोआव लानानै गावनि सिनियर जुनियर लोगोआव लाफानानै बर' हारिनि माखासे खामानि मावनो गोनां खामानिफोरखौ हेफाजाब मदद आरो जेब्लासिम बर' हारिया सोबख'जागोन अब्लासिम सोमावसारगोन आरो बर' हारिनि थाखाय माथो होगोन होननानै गुलि अरदोंमोन। दिनै सैथोआ सोर साबसिन मावनांगौ? गबिन्दआ गुलि अरदों, फेरेंगायाबो गुलि अरदों, सावरायग्रायाबो गुलि अरदों आरो लोगोसे प्रमद बर' सारा लाख लाख बर' हारिखौ लोगोआव लानानै गावनि बिदा फंबाय बिब' बिनानाव गावनि बिमा बिफा गासैखौबो साखि दोननानै गासैनिबो मेगनाव गासैनिबो खोमायाव माखासे खोनासारहोनानै बुहुमावनो बर' हारिनि गेजेराव माखासे समायखिरा लादोंमोन। प्रमद बर'आ हाग्रामा महिलारिनि सोमावसारनाय आरो सोमावसारनायजों बिटिसिखौ गावनि गोहो खुंथायाव बा बर'फ्रा सालायदोंमोन। बेबायदि समाव प्रमद बर'आ बुंदोंमोन आसाम सरकारनि हेफाजाब आरो मदद जोंनो बर' हारिनो नाङा। बर' हारिया जेब्ला दिल्ली सरकारजों मोनफ्रोमबो खामानिफोरखौ मोनफ्रोमबो साख्रि बाख्रिखौ दिल्ली सरकारनिफ्राय जों सिदा सिदि मावनांगोन बा डाइरेक्ट मावनांगोन होननानै प्रमद बर'आ आन्दालन खालायदोंमोन। जेब्लासिम आसाम सरकारजों थागोन अब्लासिम बर'फोरनि गांनाय उखैनाय बर'फोरनि सोबख'नाय नासयजानाया अरायसम थागोन। दिनै मानो थाखाय प्रमद बर'आ फंसेबो माथो होनो हायाखै? सैथोखौ लानानै प्रमद बर'आ अरायसम खामानि मावनांगोन। लाख लाख बर' हारिखौ सान्दुं अखा गावनि साखाथियाव लानानै रायजो राजाफोरनि गेजेराव लाख लाख बर' हारिनि गेजेराव बेसेबांबा समायना जौस्राङाव थानानै समायखिरा लादोंमोन। बर' हारिया जेब्लासिम आसाम सरकारजों थागोन अब्लासिम बर'फोरनि साननाया जाफुंनाय नङा। अरायसम बर' हारिखौ आसाम सरकारा गादबनानै दोनगोन, सोबख'नानै दोनगोन। बर' हारिनि सेंग्रा सिख्लाफ्रा मालाबाबो नांगौ बायदि साख्रि बाख्रि मोननाय नङा। दिनै दिल्लीनिफ्राय डाइरेक्ट मानो लाबोनो हायाखै प्रमद बर'आ? आरो जोबथारनायाव आं खावलायो गबिन्द बसुमतारी फेरेंगा सावरायग्रा गुलि अरनानै समाय लादोंमोन। गावनि आंगो लोगोफोरखौ नागारा, गावनि आंगो लोगोफोरखौ अरायसम गावनि थै आरो जिउजों अरायसम बोजबनानै फोथायनानै खामानि मावगोन। दिनै सान हर नंखाय गासैबो खोथाखौ मावनो थांगासिनो दं। सावरायग्राया हाजार हाजार बर' हारिया खामानि मावथों होननानै नांगोलनि सावगारियाव आसि मोनसेजों देरा होदोंमोन। दिनै रायजो राजाफोरनि हाजार हाजार बर'फोरनि माखासे हेफाजाब आरो मदद होनायखौ दिनै जोगारनानै ट्रेक्टरनि सावगारियाव दिनै आवगायलांदों। दिनैबो आं बुंगोन आरो बुंबाय थागोन प्रमद बर'आ अबे थाखा फैसाजों गारि गुरा बायखो, अबे थाखाजों न' बां लुखो आरो लोगोसे साथामसो दैदेनगिरि जायफोर एनडिएफबिनि फोथायजानाय आरो गनायथाव गावनि आंगो लोगोफोरनि माखासे हेफाजाब मदद आरो रायजो राजाफोरनि अनसायनायाव जेरैबायदि माखासे जोबथेसालियाव थाग्राफोरनि
खामानि मावनो थाखाय एक्स-एन-डि-बि-फोरनि माखासे खामानि मावनो थाखाय बर' रायजो राजाफोरनि माखासे खामानि मावनो थाखाय हेफाजाब मदद होनानै आसि मोनसेजोंनो देरहासार खालामदोंमोन। दिनै सोरबा गबिन्द, सोरबा फेरेंगा, सोरबा सावरायग्रा दिनै रायजो राजाफोरनि माखासे अनसायनायखौ दिनै होनो रोङासै। अनसायनाय आरो मददखौ दिनै सिनाय रोङाबा खामानि मावनानै मा लाब? बिनि थाखायनो दिनै भिडिअनि फुटेजाव नुनाया माखासे सैथो बेखौनो आं दिनै खावलायो। बिलटिनि सोमावसारनायाव रायजो राजाफोरनि हेफाजाब मददखौ लानानै 17 बोसोर हाग्रामाया जथेस्थ' बर' हारिखौ नैबे स्टेजसिम लाबोनो हाबाय आरो आबसुनि सोमावसारनायखौ लानानै रायजो राजाफोरनि हेफाजाब मददखौ लानानै प्रमद बर'आबो जथेस्थ' खामानि मावनो थाखाय जायगा मोनबाय आरो एनडिएफबिनि दैदेनगिरिफ्राबो जथेस्थ' रायजो राजाफोरनि गावनि आंगो लोगोफोरनि जोबथेसालियाव थाग्राफोरनि खामानि मावनो थाखाय जथेस्थ' दिनैनि बे स्टेजाव जायगा मोनबाय। दिनै फंसेबो मोजां गाज्रि सावरायनो थाखाय सोरबा डिआर नाब्लानि खाथियावनो फैयो ना फैया? जोबथेसालियाव थानाय जोहोलावफोरनि खाथियाव मोजां गाज्रि सावरायनो थाखाय फैयो ना फैया? आरो जायफोर जोहोलावफोरखौ लानानै जायफोर बिमा बिफाया जोनोम होदोंमोन, जाय जोनोम होगिरि जोहोलावफोरखौ हांमा सुरे सुरे थानो गोनां जादों। मा जादों मा लोंदों बिदा फंबाय, गावनि अनसुलि बिसि, गावनि गथ' गथाय जायफोर बिर जोहोलावफ्रा जोबथेसालियाव दं आरो लोगोसे मुंख्लं बिर जोहोलाव बिथांमोननि न'खराव थांनानै मोजां गाज्रि सावरायनो थाखाय दिनै सम गैया। आरो जोबथारनायाव फंसे बाथ्राखौ दिनै रेसपेक्ट, सन्मान, सिनियर जुनियर सन्मान बहा दं? गबिन्द बसुमतारिया दिनै गावनि आंगो लोगोफोरखौ रिटायार्ड डिसार्ज लादों, सम होनो माथो गैया। फेरेंगा सावरायग्रा गावनि माखासे आंगो दैदेनगिरिफोरखौ गावनि सिनियर जुनियर मालाबा समाव देहानि थाखाय डिसार्ज रिटायार्ड जायफोर बिथांमोनखौ सम होनो थाखाय सम गैया। अब्ला बोरै सिनियर जुनियर रेसपेक्ट आरो दैदेनगिरिफोरखौ सन्मान हो होनना बुंदों? नाथाय दिनै बिथांमोनानो सनानि गारियाव थानानै नंखाय माखासे बाथ्रा बुंनानै सोरबा दैदेनगिरिखौनो होन, सोरबा सिनियर जुनियरखौनो होन सन्मान गैया। आरो लोगोसे प्रमद बर' सारखौनो बुं, बेसेबांबा बोसोरनि सिगां बर' हारिया आन्दलन खालाय खालाय बर'नि माखासे गोहो खुंथायखौ जेरैबायदि एसेबाबो गोहो खुंथायाव थानो मोनदों। खलमजों नङा, सोमावसारनायजों आरो फिनिशिंआव खलमजों मोनफ्रोमबो बर'नि गोहो खुंथायखौ लाबोदों। नाथाय प्रमद बर'आ सोरबा बर'नि दैदेनगिरिखौनो होन, सिनियर जुनियरखौनो होन, समाजखौनो होन दिनैनि समाव रेसपेक्ट आरो सन्माना बहा दं? एसे लाजिनो सोलों। लाख लाख बर' हारिनि गेजेराव सान्दुं अखा समायखिरा लानाया बहा थांखो? प्रमद बर' सार बहा थांखो? बेसेबांबा गावनि सिनियर जुनियर दैदेनगिरिफोरखौ लानानै, गावनि आंगो लोगोफोरखौ लानानै गुलि अरनानै समाय लादोंमोन। नाथाय दिनैनि समाव सोरबा गबिन्द, फेरेंगा सावरायग्रा मानो समायखिराखौ मावफुंनो हायाखै? एसे लाजिनो सोलों। दिनैनि समाव थख' थख' बुंनो हागोन ना हाया? रिटायारखौ मानो थाखाय होदोंमोन, डिसार्जखौ मानो थाखाय होदोंमोन जोंथ' दिनैसिमबो नुवाखै। सोरबा सावरायग्रा, सोरबा फेरेंगा, सोरबा गबिन्द गावनि आंगो लोगोफोरखौ जायफोर रिटायार्ड डिसार्ज लादोंमोन मानो थाखाय डिसार्ज रिटायार्ड लानो गोनां जादोंमोन? सोरबाया आर्मि पुलिसजों बुख्रुब जानानै हाजोबो थाबायनो हाला। देहानि माखासे जेरैबायदि माखासे थासारिया मोजां नङा, बिनि थाखाय डिसार्ज लानो गोनां जाबाय। सोरबाया आथिङाव गुलि नांजाबाय, सोरबाया आथिङाव बमाजों आथिङानो जबाय, सोरबाया आखायानो जबाय, सोरबाया आर्मि पुलिसजों बुग्लिजानानै
देहानि माखासे जेरैबायदि थाग्रा देहा नङा बिथांमोना डिसार्ज लानो गोनां जाबाय सोरबाया माखासे समजों रिटायार लानो गोनां जाबाय बेफोरबायदि माखासे बेसेन गोनां समजों रिटायार डिसार्ज लानाय दैदेनगिरिफोरखौ सिनियर जुनियर माथो होनो सम गैया जोबोद लाजिथावना आरो उननि समाव मा खामानि मावगोन सावरायग्रा साराथ' डाइरेक्ट हाजार हाजार बर'फोरखौ गावनि गादियाव खामानि मावनो थाखाय देरहासार होदोंमोन जायफोर अनसायदोंमोन बिथांमोनखौनो जोगारनानै दिनै मोनसे बिथायावसो दं जाय बिथाखौ लानानै रायजो राजाफ्रा गावनि आंगो लोगोफ्रा देरहासार खालायदोंमोन नांगोलनि फिक्साराव आसि मोनसेजों नाथाय सावरायग्रा सारा समनि नारसिननायाव बा समनि फाखनाव जोगारलांनानैसो ट्रेक्टराव गाखोनानै थाहैबाय दा ट्रेक्टरा खारदोंना खाराखै ना थावा जोब्बाय ना इन्जिना गाज्रि जाबाय दिनैसिम फोरमायनाय गैया